हेल' लोगोफोर फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो मा खालामदो नोंथांमोना आङो दिनै दिन्थिनोसै नोंथांमोनाव नायलांबाय थादो बयबो लोगोफोर। लड़की लोग ढूंढते हैं ठिकादार, हम तो ढूंढते हैं ऑर्गेनिक माल। हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर। लड़की लोग ढूंढते हैं ठिकादार, हम तो ढूंढते हैं ऑर्गेनिक माल। हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर। आंनि हासबेन्डआ आंनि हौवाया आंनि अनसुला हौवाया बैथिंगाले नै ओंखाम जागासिनो सान्दुङावहाय गोजां बोथोरनि। नोंथांमोना गोजां बोथोरबाथाय सान्दुङाव ओंखाम जायोना जाया खोन्थाहर कमेन्ट खालामनानै दे लोगोफोर। सान्दुङाव बरिया ओंखाम जानो गाहाम आरोना गोजां बोथोराव। नै बेथिं ओंखाम जागासिनो आथिङानो डाइनिं टेबोलनो जोंहा संसार बर'निया। नोंथांमोना जोंहानि हौवानि मुंखौ सोर सोर गाज्रि मोनदो, सोर सोर मोजां मोनदो, सोर सोर असाइस मोनदो खोन्थाहर कमेन्ट खालामनानै। बिथांनि मुङा जाबाय मिस्टार संसार बर'। टना टना इथिं नायलाय टना टना इथिं नाय। टना नोंखौ दिनै मायाव फुथुना दोनदों आङो? नै नोंखौ दिनै आङो हायाव फुथुना दोनबाय सनानिया। नैया नाय सना इथिं नाय इथिं नाय सना सना। नोंनिया सलायाव नैया मेव दोङो नैया सना। नोंनिया सलायाव मा दोङो नैया मेव। ओइ पिं होनलायलांदो जोंलाय टना। नोंनिया मेवाइलै टना मेव दोङो सलायावहा नोंनिया मेव मेव। बे टना इथिं नायलाय आइ इथिं नायलाय टना इथिं नायलाय। नोंखौ आं दिनै नैया हायाव दोनदो सनाखौ नै बिथिंगाले बिफाया ओंखाम जागासिनो। नै बिथिंगाले सनाया उन्दुनानै दङ। आइनो इथिं नायलाय टना इथिं नाय इथिं नाय टना बुरि बुरि बुरि। लोगोफोर दिनैहाय आङो नै सनाखौहाय सान्दुङावहाय फुथुनानै दोननाय जाबाय। मानोना मानसिफोरा बुंदों गामिनि मानसिफोरा सेस्लाव फुथुना दोनबाथायहा आथिं आखाइया रागायो मोजां जायो ताग्रा जायो होननानै बुंदो। बेनि थाखायनो सान्दुङावबो आङो दिनैहाय एसे आलगायै फुथुनानै दोननाय जाबाय सनाखौहाय एसे जोब्राबथो होननानैहाय। स' बेखायनो आङो सनाखौ दिनै सान्दुङाव हायावहाय फुथुनानै दोननाय जाबाय आरोना। गोदोनि मानसिफोरा बुङो सान्दुङावहाय बेबायदि एसे आलगायै फुथुनानै दोननांगौ होमब्लानासो आथिं आखाइफोरा रागायो आथिं आखाइफोरा गोख्रों जायो होननानै बुङो आरोना लोगोफोर। स' बेनि थाखायनो आङो दिनै सनाखौहाय सान्दुङावहाय हारसिङैनो आलगायै गेलेनो होनानैहाय फुथुनानै दोनबाय आरोना लोगोफोर। आङो बेबि केयारनि बागै बांद्राय एसेबां गियान गैया। स' नोंथांमोना बेबायदि बेबि केयारनि बागै मोजां मोजां गियान दोङोबा अननानै आंनो नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरोब्ला आङो जोबोद मोजां मोनगोन। मानोना आङो दासो फार्स्ट टाइम बिमा जादों नालाय। स' बेनिखायनो आंहा एसेबां नलेज गैया आरोना लोगोफोर। माले हाला नामा सनाथानो हा उइ हाला थानो हाला। ओइ गाबजिगोन सनाया तौ न' थांसै तौ। लोगोफोर सनाखौहाय एसे सान्दुङावहाय फुथुदोंमोन दानिबो ओमफ्राय दसे सम थानायसो बेयो सान्दुङावहाय। बेनिफ्राय दायो उन्दुबाय आरोना सनाया बिसिनायावहाय फुथुना गारबोबाय आङो लोगोफोर। बेनिफ्राय बैथिंगाले बिफाया सनानि हिजलाफोरखौ सुनानै होजोब्बाय आरोना लोगोफोर। दिंखिनि बिफाया सुना होदो दहाय फुङावनो। नै बिथिंगाले सनानि हि जोमखौ सुनानै होजोब्बाय बिफाया। बेनिफ्राय लोगोफोर जोंहानि आबैया बै जोंहानि नै मैगं थिलियावहाय मैगं खागासिनो आरोना लोगोफोर। आबैखौ दिन्थिबायनि आङो नोंथांमोननो। नै माबायदि नुदों लोगोफोर आंखौ बिमा जानायखाय। बिमा जाबाय सुमित्राया बुरिबाय लोगोफोर। नै लोगोफोर जोंहा आबैया बुथा मैगं खागासिनो नैया नायदो। बिनिफ्राय नै जोंहा नैयाव सामब्राम गायदोंमोन नैया लोगोफोर। सामब्राम गायदो आरोना। बेनिफ्राय बेवहाय बुथा रज'सोना होदो। नै एसे जौहांबाय जोंहानि सामब्रामा।
ओमफ्राय नैबेवहाय बुथा मैगं बेखौनो आबैया फुनानै होगासिनो लोगोफोर नैया बेनिफ्राय नै बैथिंगालेबो दोङो नै सामब्रामा नै लारि गायदो आरोना लोगोफोर नैया नायदो नोंथांमोना सामब्राम गायदो जोंहा बिनिफ्राय नै लोगोफोर बेवहायबो गायदों जोंहा नै सामब्रामखौ नुदोंना लोगोफोर नैया बेवहायबो नैबेनिया बरिया रज'दो आरोना लोगोफोर नैयावहाय बेबायदि आलि खालामनानै गायदों नै लारि दोङो नै थांबाय थालासै आङो नै बेवहाय बरिया रज'दों आरोना लोगोफोर नुदोंना नोंथांमोना जोंहानि सामब्राम गायनायखौ नै बैथिं दिन्थिहरनोसै आं नै बेबादि आलि खालामनानैहाय गायदों आरोना लोगोफोर जोंहा सामब्रामखौ बेनिफ्राय नैबेथिंगाले उनथिंगाले जोंहानि बारि बागान नुदोंना नै लोगोफोर बेथिं सामब्राम गोजा गायदो जोंहा बेनिफ्राय आरो बैखिनावहाय बैथिंगाले थायसुमै होगोन आरोना थाइबें थाइबेंआथ' जुमब्राखौसो होनगोन थायसुमै आरोना थायसुमै होगोन बिथिंगाले जोंहा स' नायदो नै लोगोफोर भिउखौ जोंहानि न'नि भिउखौ नायदो मोजां नुदोंना लोगोफोर नैया आबैया बेथिंगाले नायदो बरिया नुदो आरोना हाय लोगोफोर उनावहाय नैबेखौ नायदो बे जाबाय अलखुबि आरोना लोगोफोर बेयो नैया नायनानै ला लोगोफोर बेनिफ्राय नैबे जाबाय फांनैसो जोंहानि मिस्टारा लानानै फैदोंमोन चाइनिस लायनो नैया गोदोर जायो आरोना बेयो नैया नायनानै लादो लोगोफोर नै नुदोंना लोगोफोर बेनिफ्राय नैबे नै रेड कालारनि गोदोर बिलाइ जायो आरोना लोगोफोर नै बे जाबाय अलखुबि लोगोफोर नुदोंना नोंथांमोना लोगोफोर नैया दिन्थिबायना आङो नै अलखुबिखौ नुदोंना नै नोंथांमोना माबायदि नुदों बेनिफ्राय बे जाबाय चाइनिस लाइ गोदोर जायो बेयो गांसेयानो गुवारनो नैया लोगोफोर नायनानै लादो नुबायना लोगोफोर नोंथांमोना आं दिन्थिनाय जोंहानि सामब्राम गायनायखौ स' लोगोफोर जोंहा फिसाजोआ गाबबायबो जानो हानाय थांनोसै आङो न'सिम दसे सम उन्दुनायखाय दोनथ'ना फैदोंमोन दायो गाबबायबो जानो हानाय नायहैनोसै आङो लोगोफोर फिसाजोखौहाय नै लोगोफोर जोंहानि इथा गोदान लाना फैदों जोंहा नुदोंना लोगोफोर नोंथांमोना बे इथा गोदान आरोना सना गाबदो ना मालै सना नोङो लोगोफोर सनाया उन्दुनानै दंबाय थायो बोरै सना नै जोंहा सनाया उन्दुना दंबाय थायो आंबो सनाजों उन्दुफानोसै सना नै बेथिं नाय बनायनो बे सनाया उन्दुना दंबाय थायो नैबे जाबाय सनानि दाबा फिसा आरोना लोगोफोरनिया जोंहा सनानि दाबा फिसा टिग्लु सनाया नै आराम उन्दुनानै दङ जोंहा सना नों देनां देरबा नायनो हागोन दे सना दे नोङो माबादिमोन देनाङो दे सना देनां नायनो हागोन दे ना बरिया नायनो हागोन आरो ने बरिया उन्दुना दोङो सनाया जोंहानि दानि बय गाबदोंमोन सनाया जोंहानि गाबनानै दा उन्दुलांबाय आरो ना उन्दुनो ओंखारनानै गाबदोंमोन बे सनाया जोंहा सनाया गाहामखाना सना लड़की लोग ढूंढते हैं ठेकेदार हम तो ढूंढते हैं ऑर्गेनिक माल हैप्पी न्यू ईयर लड़की लोग ढूंढते हैं ठेकेदार हम तो ढूंढते हैं ऑर्गेनिक माल हैप्पी न्यू ईयर सना बाय बाय ने सना दे